लोगोफोर नोंथांमोनखौहाय आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बयखौबो फिन खेबसे बरायनाय बावहरनाय थाबाय आरो ओमफ्राय जों दिनैहाय मा भिडिअ खालामफैदोंबा नोंथांमोनहा नायलांबाय थादो नुखागोन आं दिनैहाय थास' बिसं नागिरनो फैदों आरो ओमफ्राय नै बिजानो दङ ओमफ्राय बै फिसाजो आरोखि मोखां खामब्रजोब्बाय आंना फिसा मोखाङानो मा होनो बेरलाजोब्बाय खामब्रेंब्रें जाजोब्बाय थास' बिसङा दङना गैया नायलांसै ओरै खालामसै आरो जों बैयाव नागिरहैगोन जों लागाना फोथारा बेनो लोगोफोर जेरैबो स्रां स्रां बिराद मोजांखा जों गामिया आंना मडेल लुमेन बिसालाव बायना लाबोनाय मडेल बिसालाव बायनानै लाबोदों आरोना बेखौ ओमफ्राय हनै साइकेल गोदानजोंनो बियो बे साइकेल गोदानजोंनो ओइदिनखालि बै मावनायखौ नुवाखै र' ओइदिनखालि लाबोखालिनो बियो बाजाराव गोलैदों आरो सालायलांनानै थांदों बाजाराव ओमफ्राय फुल फैनानै बियो लंपेन्टआ जिनाय आरोना बिदिबास' लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थादो आंनि भिडिअखौ जों थास' बिसं नागिरलांसै आरो बावबाय आरो थाबायगासिनो आरो ओमफ्राय मोनसे मावदों केमेरा स्टेन्ड दंबावो मोनसे मोनथांबायबो बै बिफाङा जोंनिया आंनिया बै असे माबा आरो आनै माबादि आं खानो रोंनाय नङा नायलाय माबादि लोंखाबाय माया थास' बिसङा आदै नै लोगोफोर थांबाय आं मोननै ओइ आनै ओरै दोनसै दे बहा बन्द खालामसै बोराय गारनायखौनो ओमफ्राय आं बाबाय जाबाय दे लोगोफोर जों दा थांनोसै नोंथांमोनहा नायलांबाय थादो ओइथिं थांबाय आरो थास' बिसं लानानै ओंखारलांबाय थानोसै आङो बिमा फिसायाव खानानै थाबाय थांबाय आरो